Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा फाइनाली फंबाय बिनानावमोननि थाखाय गोदान अफिशियेल नटिस रिलिज खालामबाय, बेनो जाबाय आसाम पुलिसनिफ्राय। दा जोबोद गुड निउज, बैसो बारायबाय, लोगोसे गोदान एप्लाइ डेट ओंखारबावबाय, बेनो जाबाय कनस्टेबलाव, एबिउबि एसआइ लेभेलाव, ग्रेड 4 आव आरो लोगोसे एपिआरअ लेभेलाव आरो लोगोसे जेलार लेभेलाव। दा बेखायनो जों भिडिअखौ नायगोन A to Z बिनिफ्राय फिजिकल टेस्टआ फिक्स आरो बे माब्ला जागोन बेनि सायाव नोंथांमोना फोरमायगासिनो दङ। बेखायनो भिडिअखौ नायदो नोंथांमोना जोबजासिम, हानाय एसेबां शेयार लाइक कमेन्ट्स आरो जाय नोंथांमोना बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हायो। दायो फैबाय जों अफिशियेल वेबसाइट SLPRBआव आरो फैनाय लोगो लोगो लेटेस्ट आपडेट, बेनो जाबाय गोदान अफिशियेल नटिफिकेसन। जाय फंबायमोना बिनानावमोना एप्लाइ खालामनो होननानै नोंथांमोना लास्ट डेट बारजाबायमोन, नाथाय खालामनो हायाखैमोन। दा फाइनाली गोदान अफिशियेल नटिफिकेसन रिलिज खालामबाय नै। बेनो जाबाय नोंथांमोना जि पस्टआव ग्रेड 4 आव जा, एपिआरअ जा, कनस्टेबल जा, एसआइ जा एबा जेल वार्डार जा, थ' नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ डेटआ जागायफिनसिगोन। बेनो जाबाय नोंथांमोना 15 अके, स' 15 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो अनलाइन खालामफिननो हासिगोन आरो लोगोसे लास्ट डेटआ 28 फेब्रुवारि खालामफिनबावबाय। दाखालि 8 फेब्रुवारि खालामदोंमोन, दाखालिनि 22 फेब्रुवारिखौ दाननानै 8 फेब्रुवारि खालामदोंमोन, फिन खनसेबाव दाननानै आरो मा खालामखो 28 फेब्रुवारि आसाम पुलिसनि आन्डाराव सेम जि पस्ट ओंखारदोंमोन ना, बेखौनो फिन खनसेबाव एप्लाइ डेटखौ खालामनो होबावबाय। जायफ्रा थालांदोंमोन नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन। नाथाय बिनि गेजेराव मोनसे मोजां बाथ्रा, जे बैसोखौ 1 इयार बारायना होदों। जेरै एसआइ लेभेलाव नोंथांमोना बेखौ नायोब्ला जायखिजाया एसआइ लेभेलाव दा हमना ला नोंथांमोना 1 इयार बारा मोनगोन आरो कनस्टेबलावबो आरो गुबुन पस्टआवबो नोंथांमोना माने मोननो हागोन आरो। दा एग्जाम्पल, स' बेवहाय जेब्ला नोंनि बैसोआ हमना ला 26 इयार्स लादोंमोनब्ला, थ' बियो 27 इयार्सआव थांसिन आरो माने जेनेरेलाव। नाथाय जोंनि एसडिआ 5 बोसोर बारामोन नालाय, बेनिफ्राय 1 बारायना ला आरो। थ' होमबाथाय जोङो मा 1 इयार बारा मोनसिगोन आरो। दा बेनिफ्राय माखासे डेट अफ दङ नै, एबिउबि कमान्ड' लेभेलाव, बेटेलियन्सआवबो नोंथांमोना मा बैसोखौहाय बेबादि टाइपनि मोननो हाबाय आरो। दा बेनिफ्राय जों बुजिबाय जे लास्ट डेटखौनो 28 फेब्रुवारि खालामबाय जेब्ला, थ' एमसिसिआ बेखिनिसिम नांहैसिगोन। एमसिसिआ 28 बेखिनियाव नांहैनांगौ। बेनो जाबाय जिनोखि आसामनि बिधान सभा इलेक्सन दङ। दा बेनिफ्राय रोखा जाबाय, फिक्स जाबाय जे नोंथांमोननि नैबे फिजिकेल टेस्टआ इलेक्सननि उनाव जाला। दा बेनिफ्राय नैबे एप्रिल आरो मेयाव इलेक्सन दङ, अके। देन बेनिफ्राय नोंथांमोननिया बेबादिनो हमना ला फुजा खाथि खाला एबा सेप्तेम्बर, अक्ट'बर आरो नभेम्बराव नोंथांमोना फिजिकेल टेस्टखौ होनो मोननायनि चान्सआ दंसै। बेनो जाबाय आसाम पुलिस, आसाम फरेस्टनि आन्डाराव आरो। दा बेनो बुजिबाय नोंथांमोना। दा बेखायनो फरेस्टाराव एप्लाइ खालामनो हायाखैमोनब्ला नोंथांमोना खालामदो। फरेस्टनि एप्लाइआबो लास्ट डेटआ सेम आसाम पुलिसनि आन्डाराव माने जि एप्लाइ जादों बे गासैबो पस्टआनो 28 फेब्रुवारिया लास्ट डेट जाबाय, अके। स' बेखायनो जुदि फरेस्टआव थालांदोंमोनब्ला नोंथांमोना खालामना ला। बेनिफ्राय एडिट अपसना फैबावोबा नोंथांमोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव मोनगोन। लास्ट डेटखौ बारहोदो, बिनि उनाव 5 डेज एडिट अपसन मोननो हागौ एबा हायो। दा बेनो बेखिनियानो दिनैनि थाखाय आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट।